हेलौ लोगोफोर, ओमफ्राय नै जोंहा लाक्समि मेला नायनो फैलायबाय। जोंनिनो खाथियावहा धनस्री घाटआवहा लाक्समि मेला जायो नालाय गिदिरनो। ओमफ्राय बेवहा जों बिजावजालिखौ लानानै आङो मेला नायनो फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि आइबो दङ, ओमफ्राय फारसेथिं आरो बिबोनांलाहानि फिसाजो, जों फेमिलियैनो फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय 3-4 दे जाबाय खोमा, बावगारबाय आङो। ओमफ्राय जोङो मेला नायनो फैबाय आरोना लोगोफोर, गासैखौबो लानानै आङो। ओमफ्राय आंनि हासबेन्डजों आंनि बेवाइजों उनावहाय फैगोन आरोना जेनेबा। ओमफ्राय जों फैग्रोबाय, ओमफ्राय बिसोर उनावहा फैसिगोन आरोना न'नि कारखौ लानानै। ओमफ्राय जोङो बेट्रिनि टमटम गारिखौ लानानै फैग्रोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिब्ला दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मा बुङो, मेलायावहा माबा मिउजिक दामबाय थादों नालाय, ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै भइस अभार होनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ आं दाख्लैनो माने खालामदोंमोन नालाय, ओमफ्राय इडिटखौनो खालामनो मोनाखै। ओमफ्राय भइस अभार होनोबो आंना गाराङानो मेला नायनानै गोमाना दंमोन, माने थरसेब जादोंमोन। ओमफ्राय दाबो मोजाङानो जायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा खालामनो आरोना, उपाय गैया। ओमफ्राय भिडिअखौथ' होनो मोनथाराखै, गोबावानो जाबाय नालाय। ओमफ्राय दिनै आं होनोसै होनानै इडिट खालामबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो मायाबा बायनो थाखाय खिरा आरि बायदिसिना ओरैनो न'आव थाबा गाननो थाखाय बायनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै ओरैबो मोजां ओरैबो मोजां, जेरैबो मोजां। ओमफ्राय नै बिथिंजाय ग्लासबो बायनो नागिरदों आरोना, गिलासफोर। ओमफ्राय नै माखौ लागोन माखौ थागोन जागासिनो दङ लोगोफोर।